मोनसे गिख्रंथाव जाथाय सासे बर' फरायसाखौ हरखाबै गंसे माल गारिया गिख्रंथावै दानना गालांदों। बे गिख्रंथाव जाथायानो जादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसाया दतमा इउ.एन. ब्रह्म कलेजाव 3rd सेमिस्टाराव फरायबाय थानाय सासे फरायसा। फरायसानि मुंखौ सुम्बली बागाननि रिंसार होननानै मिथिनाय जादों। मालगारिजों दानजानानै बे फरायसाया गोब्राबथारैनो जोखोम जादों। गोब्राब जोखोम जानायखाय फरायसाखौ थाबैनो कसुगावआव फाहामथाय होनो लांनाय जायो। दासिमाव माबोरै आरो माबादि थासारियाव दङ बेनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव जाथाय सासे बर' फरायसाखौ हरखाबै गंसे माल गारिया गिख्रंथावै दानना गालांदों। बे गिख्रंथाव जाथायानो जादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसाया दतमा इउ.एन. ब्रह्म कलेजाव 3rd सेमिस्टाराव फरायबाय थानाय सासे फरायसा। फरायसानि मुंखौ सुम्बली बागाननि रिंसार होननानै मिथिनाय जादों। मालगारिजों दानजानानै बे फरायसाया गोब्राबथारैनो जोखोम जादों। गोब्राब जोखोम जानायखाय फरायसाखौ थाबैनो कसुगावआव फाहामथाय होनो लांनाय जायो। दासिमाव माबोरै आरो माबादि थासारियाव दङ बेनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान अ.सि.ए. मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।